नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। दिनै एक्सारसाइज 8.1 नि क्वेश्चन नम्बर 2 खौ सल्व खालामगोन। 1 नम्बरखौ आं सल्व खालामखांबाय। नुवाखैब्ला भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनानै दोनदों, बेवहाय थांनानै नायना लानो हागोन। लोगोसे नम्बर 2 खौ बुजिनोब्ला नोंसोरो आं बे चेप्टारखौ लानानै जे इन्ट्रोडक्शन पार्टनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन, जे भिडिअआव आं गोनां खोथा सावरायदोंमोन, मिथिनो गोनां बाथ्राफोर सावरायदोंमोन। बै भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोनानै ला, होमब्लासो नैबे नम्बर 2 नि सल्व खालामनायखौ मोजां बुजिगोन, नङाब्ला जेबो बुजिनाय नङा। ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायनि लिंकआव थांनानै नायना लाग्रो। होमबा मा होनदों नम्बर 2 आव 8.13 फिगाराव मा होनो फाइन्ड 10p माइनास क्वार्टार। जोङो मा दिहुननांगौ? 10p माइनास क्वार्टारनि मान दिहुननांगौ नैबे सावगारिनिफ्राय दे। बे सावगारियाव नायनानै नोंथांमोना मा आखान्थिथाम नुदों? बेयो मोनसे ट्रायंगल। मा आखान्थिथाम? मा ट्रायंगल? मोनसे राइट एंगल ट्रायंगल, माने मोनसे खनाथि आखान्थिथाम। मानो होनबा नैबे सिम्बल दङ जोंहा। नैबे सिम्बला मा फोरमायो? बेयो मोनसे खनाथि आखान्थिथामखौ फोरमायो। होमबा बेवहाय मोननै मान होनाय नुदों जों, PQ नि मान 12 आरो PR नि माना बेसेबां? 13। बिदिब्ला QR नि मानखौ होनाय गैया। होमबा जों QR नि मानखौ दिहुनग्रोगोन। बिदिब्ला QR नि मानखौ दिहुननो थाखाय जों मा फर्मुला बाहायगोन? बेवहाय पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायगोन। स' पाइथागरासनि फर्मुलाया मामोन? पाइथागरासनि फर्मुलायानो जाबाय लाव आखान्थिनि स्कुवेरखौ समान माजों दाजाबनानै मोनो? हासा आखान्थिनि स्कुवेरजों थोंगोर आखान्थिनि स्कुवेरजों दाजाबनानै मोनो। होमब्ला आखान्थिथाम PQR आव बबे हासा जाना दं दायो? नैबे QR आ हासा जाना दङ दे। लाव आखान्थिया बबे जाना दं? नैबे PR आ। बबे थोंगोर जाना दं? नैबे। आरो माखौ थोंगोर लायो, माखौ लाव आखान्थि लायो, माखौ हासा लायो? नोंथांमोनाथ' क्लास 9 आव मोनबोखादों पाइथागरासनि फर्मुलाखौ। बेबायदिनो आरो बावबो। होमबा लाव आखान्थिनि स्कुवेर होमबा जोङो माखौ लिरनो हायो? हाइपटेनिउस स्कुवेर माने PR स्कुवेर। मानो होनबा जोंहा लाव आखान्थिया हाइपटेनिउसआ सोर जाना दङ? PR स्कुवेर। अके। होमबा हासा आखान्थिनि स्कुवेर माने बेस, होमबा QR स्कुवेर जागोन। अके। होमबा थोंगोर आखान्थिया सोर जाना दङ जोंहा? PQ जाना दङ। PQ होमबा मा जागोन बेवहाय? थोंगोर आखान्थि स्कुवेर माने पारपेन्डिकुलार स्कुवेर। अके। PQ स्कुवेर जागोन। पारपेन्डिकुलारनि जायगायाव जों PQ लानो हागोन। स' बे जाबाय जोंहा मानि फर्मुला? पाइथागरासनि फर्मुला। होमबा पाइथागरास फर्मुला बाहायनानै जोङो मानि मान दिहुननो हागोन? QR नि मान दिहुननो हागोन। मानो होनबा जोंहा PR आरो PQ नि मान होनाय दं। नैबे PQ नि आरो PR नि मान होनाय दङ। PQ निया बेसेबांमोन? PR निया 13 आरो PQ निया 12 मोन। जों दायो सोरनि मान दिहुननो हागोन? QR नि मान दिहुननो हागोन। ओंखायनो गिबियावनो आं QR नि मान दिहुननांगोन। अके। बेनि थाखाय दानिया एन्सारखौ बोरै लिरनांगौ नायलांबाय थादो। स' एन्सारा गिबियावनो लिर गिभेन, माने होनाय दं। गिभेन। स' होनाय दं जोंनो मा होनाय दङ? एंगोल ट्रायंगल PQR आव इन ट्रायंगल PQR, ओके, एंगल Q इक्वल टू बेसे डिग्रीनो? 90 डिग्रीनो। माने Q खनाया बेसे डिग्री? 90 डिग्री। मानो होनबा नोंसोर मिथिखादों नैबे Q खनाया बेसेबां? 90 डिग्री। ओके। बेनिफ्राय PQ 12 सेन्टिमिटार आरो PR आ बेसे होनाय दङ? 13 सेन्टिमिटार। बियो होनाय थाखानायखौसो लिरदों दे नै। ओके। होमबा पाइथागरासनि फर्मुला बाहायनो थाखाय जों लिरनांगोन देयरफर ट्रायंगल PQR निफ्राय फ्रम यू राइट, ओके, फ्रम ट्रायंगल PQR। पाइथागरासनि फर्मुलाया मामोन? जों दानि बावैसो मोनलांबायना? PR स्कुवेर इक्वल टू मा मोनदोंमोन? लाव आखान्थिनि स्कुवेर समान हासा आखान्थिनि स्कुवेर। हासाया सोरमोन? QR स्कुवेर आरो थोंगोरा सोरमोन? PQ स्कुवेर। नैबे आं दिन्थिनो, नोंसोरो नैबेखौ लिरदों। लाव आखान्थि स्कुवेर इक्वल टू QR स्कुवेर प्लास थोंगोर आखान्थिजों। बेखौ आं बेवहाय लिरफैबाय। अके। होमबा PR नि भेलुआ बेसे होनाय दङ? PR नि भेलुआथ' नोंहा नै 13 होनाय दंना? होमबा बेवहाय 13 स्कुवेर होदो। QR नि स्कुवेरनिथ' मान गैयाना? QR स्कुवेरा QR स्कुवेर। बा PQ निया बेसेबां? PQ नि मानखौ बेसे होनाय दङ? 12। PQ आ 12 बा PQ स्कुवेरा मा जासिगोन? 12 स्कुवेर। सेन्टिमिटारखौ लाफानाङा, उनावहाय सेन्टिमिटार ओंखारहैखागोन बेयो। 13 स्कुवेर माने बेसेबां जायो जोंहा? 169 जायो। 13 into 13 होननाय जायो। 12 स्कुवेर माने 12 into 12 होननाय जायो। 12 into 12 144। जोङो सोरनि भेलु दिहुननांगौ? QR नि। ओंखायनो जों QR स्कुवेरखौ हारसिं लाखिसिगोन, बिथिं बेखौ बारहोसिगोन। बेखौ बिथिं बारहोयोबा मा जागोन? प्लास मोन ना? मा जाफैसिगोन बेयो? माइनास जाफैबाय। होमबा बिथिं मा थालांगोन? अनलि QR स्कुवेर थाबाय। बिसोर मोननैनिफ्राय दानख'लायबा माइनास खालामलायबा बेसे मोनगोन जोङो? 25 मोनगोन। होमबा बिथिं मा थाबाय? QR स्कुवेर थाबाय। दा जोंनो सोरनि मान नांगौनो? QR नि मान नांगौ। अके। जोंनो QR नि नांगौ। होमबा जोङो QR स्कुवेरनिफ्राय जों QR नि मान दिहुनोब्ला जों स्कुवेरखौ दानथारनांगोन। होमबा मा खालामनो हायो? बिनि थाखाय
बेखौ जोङो 25 खौ मा लिरनो हायो 5 स्क्वायर लिरनो हायो नङा होमबा बिथिंबो स्क्वायर दानजाबाय होमबा QR नि भेलुखौ बेसे मोनखो 5 मोनबाय आरो मोनसे खोथा खिथाबावनि आङो जेब्ला जोंहा जेनेबा QR स्क्वायर इकुवेल टु मा मोनदोंमोन 25 मोनदोंमोन ना जेब्ला आङो QR ल' लिरो अब्ला बिथिं मा फैयो प्लास माइनास रुट अभार मा फैयो 25 फैयो बिदिब्ला 25 खौ मा लिरनो हायोनो 5 स्क्वायर मानो होनबा 5 सानजाबबा 25 स्क्वायरजों रुटजों जेब्लाबो गैया जायो होमबा प्लास माइनास मा मोनगौमोन 5 मोनगौमोन बिदिब्ला QR नि माना मोनसेया 5 मोनसेया मामोन माइनास 5 नाथाय जों माब्लाबाबो माइनासखौ लाया मायाव आखान्थिथामनि जखायाव आखान्थिथामनि लावथाया मोनसे आखान्थिनि लावथाया मोनसे लेंथ अफ एस साइड कैन नट बी नेगेटिव मालाबाबो दानख'थाय जानो हाया दै आखान्थिथामनि नैबेनि माबाया जखाया मालाबाबो दानख'थाय जानो हाया जेब्लाबो मा जायो दाजाबथाय ओंखायनो बेवहाय जोङो दाजाबथायखौल' मोनहैखागोन होनना मिथिनानै जोङो स्क्वायरखौ दाननो हाबानो जोंहा खामानि जायो ओंखायनो जों बेबायदि खालामनो हायो अके नोङो बेबायदि खालामथारनांगौ बे नङा जुदि दानख'थायखौबो लायोब्ला देन नोङो नै बिदि खालामनाय नांथारगौमोन आरो बेबायदि खालामनाया नोंहा मा जागौमोन गोरोन्थि जागौमोन अके बिदिब्ला जों मोनथाम आखान्थिनि जखा मोनबाय ना PQR आखान्थि मोननै PQR बिनिखौ बेसे मोनखो 5 बे बेसेबां होनाय दंखायो 12 बेयो बेसे होनाय दंखायो 13 एबार माखौ दिहुननो हासिगोन जोङो सोंनायाव मा होनदोंमोन 10p माइनास कट R नै बिनि मानखौ जों दिहुननो हासिगोन एबार अके स' बिनि उनाव लिरबानो जाबाय स' 10p खौ दिहुनना लाग्रोनि जोङो बेनिफ्राय कट R खौ दिहुनना लाग्रोनि ओमफ्रायसो जों माखौ दिहुनगोन 10p माइनास कट R खौ दिहुनगोन बा 10p अके 10p इकुवेल टु जों मा लिरनो हायो p बाय b गोसोआव दंना आं इन्ट्रडक्सननि पार्टनि भिडिअ खिन्थादोंमोन ना tan थीटा इकुवेल टु जों मा लिरनो हायो p बाय b लिरनो हायो अके बेनिफ्राय कट थीटाया सोरनि उल्था होनदोंमोन आं नैबे कट थीटाया tan थीटानि उल्था होमबा कट थीटा बा मा लिरनो हायो उल्था नालाय बिया गोजौआव थागोन गाहायावसो थागोन p बे मोनसे फर्मुला आं बेखौ इन्ट्रडक्सन पार्टनि भिडिअआवनो खिन्थाखादों नोंसोर नायोब्लानो बुजिगोन होमबा बे थीटाया मा बुस्थु थीटाया जायखिजाया मोनसे खना मालाबा बियो मा खनाबो जानो हागौ जेनेबा p खनाबो जानो हागौ मालाबा q खनाबो जानो हागौ मालाबा r खनाबो जानो हागौ बेवहाय मा खना जाना दङ जोंहा 10 जों p खनाया थाफादों माने नैबे खनाया थाफादों दे नैबे p खनाया नै होमबा बे p बाबो बिदिनो जागोन बे थीटानि मिनिङा जायखिजाया मोनसे खनाखौ बुजायो नालाय बे p q बो जेबो नङा बे फर्मुलाया बेनो जागोन होमबा p आ मा बुस्थु b आ मा बुस्थु बा आं बेखौनो लिरफिनबाय p माने थोंगोर बा PQR आखान्थिथामाव बबे थोंगोर जागोन दानिया एसे सेन्स जानो हागौ दे बेखौ गोसोआव लाखि बे p मोन ना बे q मोन बे r नाय बेवहाय मोनसे साबधान जानांगोन दहाय जे आं बेखौ मा लादोंमोन थोंगोर लादोंमोन ना पाइथागरासनि फर्मुला बायनाय समाव बेखौ हासा लादोंमोन बेखौ पारपेन्डिकुलार लानानै बेखौ बेस लादोंमोन आरो बेखौ लाव आखान्थि माने हाइपटेन्यूज लादोंमोन नाथाय बे केसावहाय साइन थीटा कस थीटा माने 3 खनासोनि बेलायाव बे रुला सोलिनाय नङा नै बिनि सायावसो जागोन नाय बे मा खनाथि खनाया बे नङामोनबा किउआमोन होमबा बिनि नै बिथिं थानाया अपोजिटआव थानाय साइडखौ नै बिथिं थानाय साइडखौ आखान्थिखौ मा होनना बुङो लाव आखान्थि होनना बुङो आरो लाव आखान्थिखौ मा दिन्थिनाय जायो एजों दिन्थिनाय जायो गोसोआव लाखि दे बेनिफ्राय 10 जों मा खनाखौ लाफादों p खनाखौ लाफादों ना नै बे p खनानि सिदा सिदा नै बिथिं थानायासो मा जागोन थोंगोर जागोन थोंगोरखौ मा दिन्थिनाय जायो p जों दिन्थिनाय जायो पारपेन्डिकुलार नालाय बुजिदोंना जाय खनाखौ 10 जों लाफादों बा कटजों लाफादों बै खनानि सिदा सिदा नै बिथिं थानाया माने अपोजिटआव थानाय साइडआ मा जायो थोंगोर जायो जेब्लाबो गोसोआव लाखि अके होमबा बे मा जासिगोन हासा जासिगोन नुबायना नोंसोरो बे जाय माने थोंगोर जाथावना बेसो हासा जादों हासाखौ बिदिन्थिनाय जायो आरो जाय माने हासा जाथावना बेसो मा जादों थोंगोर जादों माने मा मथेसो लायो नैबे खना मथेसो लायो बे खनानि नै बिथिं थानाया थोंगोर जायो आरो बे खनानि बिथिं थानाया जेब्लाबो लाव आखान्थि जायो गोसोआव लाखि होमबा थोंगोरा बबे थोंगोर आखान्थिया जोंहा सोर जाना दङ QR होमबा QR खौ लिरदो p माने थोंगोरखौ बुजायो नालाय b माने बेस माने हासाया सोरखौ मोनखो जोङो हासाखौ सोर PQ खौ मोनबाय ना होमबा बेयाव PQ लिरदो बुजिबायना होमबा 10p आ 10p QR नि माना बेसेबां मोन्दोंमोन जों दा बावैसो मोन्दोंमोन ना QR खौ 5 मोनबाय PQ खौ बेसे मोन्दों होनाय दंखायोमोन 12 होनाय दंखायोमोन होमबा 5/12 मोनबाय दि 5 जों 12 जों डिभाइड खालामजाया होमबा जों 10p नि मान मोनबाय दानिया सोरनि मान दिहुनबावनांगौ कट R नि मान दिहुनबाव अके नै
आं 10p नि दिहुनखांबाय दे दायो आं सोरनि दिहुनसिगोन कड r दानिया कड r बा r नि बे सोलायसिगोनलाय दे बे चेन्ज जासिगोनलाय मानो होनबा कडजों मा खनाया थाफादों नैबे r खनाया नै बे r खनाया थाफादों अके होमबा कड थीटा बा जों मा लिरनो हायो b बाय p बावबो जों बेखौनो लिरनो हागोन b बाय p अके होमबा नैबे खनानि बैथिं थानायासो मा जासिगोन थोंगोर जासिगोन नैबे 90 डिग्री नङा होमबा बे 90 डिग्रीनि बिथिं थानायाथ' नोंहा लावाखान्थि जाखागोन माने हाइपोटेन्यूस जाखागोन नाथाय दहाय मा जादोंमोन नैबे खनाखौ लायोब्ला बिनि नैबिथिं थानाया मा जादोंमोन थोंगोर जादोंमोन ना थिग बेबायदिनो दायोथ' नैबे खनाखौसो लादों नालाय बे खनानि नैबिथिं थानाया जेब्लाबो मा जागोन थोंगोर जागोन बुजिदोंना होमबा नैबे खनाखौ लायोब्ला थोंगोरा नैबे जागोन दै बे जागोन नैबे जागोन दहाय बे खनाखौ लादोंमोन ना थोंगोरा नैबे जादोंमोन नैबे जादोंमोन होमबा दायो नैबे खनाखौ लानाय लोगो लोगो थोंगोरा नैबे PQआ जाबाय आरो हासाया बबे जागोन बे थोंगोरबाथ' बेयो हासा जाथारनांसिगोन मानो होनबा बेथ' लाव आखान्थि जाखागोन अके होमबा हासाया बबे हासाया मायानो जाफिनबाय बेवहाय QRआनो जाफिनबाय आरो थोंगोरा बबे बे खनाखौ लादों हिसाबै थोंगोरा नैबे आखान्थि होमबा थोंगोरा सोर PQ बुजिबाय ना खनसे बुजायबावनि आं नाय जेनेबा नैबे खनाखौ लादोंमोन ना बे खनाखौ लादोंबा 10 cosजों बा नैबिथिं थानाया थोंगोर जागोन होमबा बबे नैबेथ' हासा जाथारगोन अके QRआ बेसेमोन QRनि मानखौ जों बेसे मोन्दोंमोन 5 मोन्दोंमोन ना स' PQआ बेसे PQआ बेसे होनाय दंमोन 12 होनाय दंमोन होमबा जों कड rखौबो बेसेबां मोनबाय 5/12 मोनबाय होमबा जों मा दिहुननांगौमोन 10p माइनास कड r दिहुननो होदोंमोन होमबा 10p नि मानखौ बेसे मोनखो नै 10p नि मानखौबो 5/12 मोनबाय आरो कड r निखौबो बेसे मोनखो 5/12 होमबा मोननैजों माबालायबा मा जासिगोन बे इमप्लाइस जानाय नङा मोननैजों माबाबा जोंहा मा जासिगोन एन्सारा 0 स' फाइनाल एन्सारा जाबाय 0 स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम आरो बुजियाखैब्ला कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालामना होनांगौ जानाय मानसिफोरनो नेक्स्टआव आं नैबे नाम्बार 3खौ सल्भ खालामगोन बेनि थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थानो हायो स' गोजोन्थों